मा नोंसोर एसां माने सेक्सनि फाग्ला जाजोब्बाय नामा गाव गावनि बुस्थुखौ हमथाना ला मिन्थिबायना हमथाना ला मा नोंसोरनि प्राइभेट पार्टआ एसेबो लाजिनाय गैला नामा इमान जे गावनाव माबा मोनसे बुस्थु दं बे माबा मोनसे बुस्थुखौ सोरनोबा शेयार खालामनानै सोरनोबा फट' हरनानै सोरखौबा सेक्सनि फाग्लि खालामनानैहाय माबा मोनसे माने आंनि माने दा साननैसो हगारबाय थानाय रिल्स माखासे फेसबुक बा इन्स्टाग्रामफोरावहाय नोंथांमोनहा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट्स खालामबाय थादों माने एथ' बिदि गाज्रि कमेन्ट्स खालामो जोंनि बर'फोरा जिमान मिन्थिखाबाबो बे मा लाइफ स्टाइलाव थायो बिनि लाइफआ मा जोंनि लाइफआ मा बहुत बयबो मिन्थिखायो थ' बिनि गेजेरावब्लाबो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो जोंनि बर'फोरा थ' माने एसां गाज्रि कमेन्ट हरो माखासे बर' सेंग्राफोर दङ जे आंखौ गोबां उन्दुनो बा माबा मोनसे लेङो थ' आं बेबायदि नङा दे सोरजोंबा उन्दुजानाय सोरजोंबा इउज खालामजानाय आं बेबायदि नङा मिन्थिबायना थ' नोंथांमोनखौ आं बुंनो सानो इमान गावनि गुन्दागिरि आखुखौ देखायनो नाङा कमेन्ट्सआव बुजिबायना मेसेन्जार आं बुंखायो सोर नेक्स्ट टाइम जुदि सोरबाफोर बेबायदि मेसेज खालामबा आं मेसेजखौहाय स्क्रिनशट खालामनानै आङो होना होगोन दे आरो 5,000 6,000 7,000 10,000 सामथिंहालागै आंनाव माने फैसा जासे हरग्रा मानसिफोर दं नै बेबायदि नङा मिन्थिबायना मा नोंथांमोना सानदों नामा जे आंनि सोलेरजों गेलेनानैहाय आंनि फुल बडिजों एन्जय खालामनानै जे आंखौ माबा मोनसे भाइरेल खालामनो नोंथांमोनहा इमान गाज्रि माथा माने बाहायनानैहाय माने बेबायदि कमेन्ट खालामो जेनेबा आं बेखौसो बुजिना मोना मा नोंसोर एसां माने सेक्सनि फाग्ला जाजोब्बाय नामा गाव गावनि बुस्थुखौ हमथाना ला मिन्थिबायना हमथाना ला मा नोंसोरनि प्राइभेट पार्टआ एसेबो लाजिनाय गैला नामा इमान जे गावनाव माबा मोनसे बुस्थु दं बे माबा मोनसे बुस्थुखौ सोरनोबा शेयार खालामनानै सोरनोबा फट' हरनानै सोरखौबा सेक्सनि फाग्लि खालामनानैहाय माबा मोनसे गाज्रि भिडिअ खालामनानै सोरखौबा भाइरेल खालामनानै बे मानसिनि लाइफखौ बरबाद खालामना होनो नोंसिनाव एसेबो लाजिनाय गैला नोंसिनि प्राइभेट पार्टफोरा एसेबो लाजिथावना नङा नामा नोंहा सेल्फ रेसपेक्ट दंना गैया नोंस्रा सेल्फ रेसपेक्ट गैयाबा जोंहा दं मिन्थिबाय जोंहा फिउचारबो दं आरो गोबां मानसि गाव गावनि लाइफखौ नोङो माबा खालामना गाव गावनि लाइफखौ नों स्ट्रं खालामना गावनि लाइफखौ नों सानना मालायखौ इमान मटिभेसन होनो बा मालायखौ एसेबां एडभाइस होनो नों मा बेसेबां क्वालिफिकेसन गोनां नों जुदि एसेबां मेलेम गोनां मोनब्ला नोंनाव जुदि एसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय साननाय दंमोनब्ला बैफोरबायदि जायफोरनाखि ससियेल मिडियायावहाय भाइरेल जागासिनो दं थ' बिथांमोननि थाखाय माबा मोनसे माव बिथांमोनखौ माबा मोनसे खालाम हायोब्ला आरो मालायखौ इमान मटिभेसन होनो नाङा नोङो इमान एडभाइस होनो नाङा नोङो नों मा रोंगौ आं नोंनि बाबा रोंगौ नों मा मिन्थिदों बिनि थाखायनो जोङो गाव गावनि सेल्फ रेसपेक्टखौ साननानैहाय जोङो गाज्रि मानसि बा माखासे जोंनि बर'आनो जा किसुमान जोंनि बर'फोराथ' आजिखालि बिराद गाज्रि दंसै नङा होमबा आङो गोबां मानसिफ्रा आंखौ बर' होननायखाय आंखौ गाज्रि मोनगोन जानो हागौ खिन्थु बेबायदि नङा थ' गाज्रि मोननो गोनांखौ सोर खालामो बा बर'नि नाम लाजानायखौ सोर खालामो नोंथांमोनहा एसे सान आंनाव माने ओरैबायदि बर' सेंग्राफोर दङ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट्स खालामो मा सानो आं बुजि मोना आंखौ माने फैसानि लब देखायनानै आंनि सोलेरजों गेलेनानै आंखौ माबा मोनसे भाइरेल खालामनानैहाय आंखौ बोरै डाउनाव दोननो हायो थ' नोंथांमोनहा बेखौ सानदों जानो हागौ बाट नेभार नोंसोर माब्लाबाबो हानाय नङा आं बेबायदि मानसिबो नङा आं बेबायदि सेक्सजों इमान गेलेग्रा मानसिबो नङा आरो जोंफोर गावनि सेल्फ रेसपेक्टखौ जों सानो आरो जों गावखौनो कन्ट्रलाव दोनो मिन्थिबायना नोंसोर बायदिनो आननेसेसारि जानला मोनला जायजोंनो बेजोंनो सेक्स गेलेलाबायनानै भाइरेल भिडिअ खालामनानै हगारना होनानै सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनानै होग्रा आं बेफोरबायदिबो साना मिन्थिबाय थ' सेक्सआ सोरनाव गैया बयनावबो दं आंनावबो दं नोंनावबो दं थ' मालायनि लाइफ चेन्जिं जानायखौ बरबाद खालामना होनो मा दरखार हायोबा नोंनि लाइफखौ नों स्ट्रं खालाम इमान सोरनिबा लाइफ सोरनिबा फेसबुक सोरबा कमेन्ट सोरनिबा इन्स्टाग्रामाव फैनानैहाय सोरखौबा एडभाइस होनो थाखाय सोरबा बर' हारि बा हारसा बेफोरबायदि गोबां खोथा बुंफैनांगौनि खुनु दरखारानो गैया मिन्थिबायना थ' आं बेखौनो बुंनो सानोखि गोबां मानसिफ्रा बुजिया सोमजिया मानि सायाव भिडिअ खालामदों आन्दायलाबायनो हागौ थ' बेनिखायनो आं बुंनो होनो सानदोंखि आंनि फेसबुक भिडिअ इन्स्टाग्राम भिडिअफोराव माखासे बर' मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों बे सोरबा आंखौ उन्दुनो लेंनाय नोंनो बेसे नांगौ 10,000 12,000 11 9 10 बेबायदि बहुत
बायदिसिना आननेसेसारि कमेन्ट खालामदों थ' बिनि थाखायनो आं बुंनो सानो नोंथांमोना आंबो साननो हागौ कि सेक्सनि थाखाय फाग्लि बेनो बहुत फैसा नांगोन फैसा होनानै आं बेखौ माबा मोनसे बेजों सेक्सनि भिडिअ खालामनानैहाय आङो बेखौ भाइरेल खालामनानै आं बेखौ डाउनाव दोनगोन थ' न' बेबायदि माब्लाबाबो दासान आरोना जोंफोर बेबायदि मानसि नङा मिन्थिबायना थ' आंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैयामोन खिन्थु एखमबा समाव ओरैबायदि सहायथावनो हायै कमेन्ट्स खालामो ओरैबायदि गाज्रि थ' जोंनि बर'फोरा बांद्राय बिदि कमेन्ट खालामनो नाङा आं बुंनो सानो जोंबो बर'आनो मिन्थिबाय